दुखनांगो खामानिखौ जोंनि खरकसा आरो साजला खरकसा माजावखा मिया फुं आइजुगो बाइक चालुगै बिनि कम्पानियाव थांजानिवो बाइक एक्सिडेन्ट गै बिनि लागमा आरिखा बेंगालुरु कायसा कम्पानियाव जब खायतमानि ताई आमो हायख्लायनो बेंगालुरनि जे जोंनि बेंगालुर तिप्रासा टीमनि हयते जे टीम रक दंनाय रक जोंनि ताकुकजन देबरमा ताई दिनेश देबरमानि बिसिंति ख्लायै बरगानो साहका जे थाङै बाइक इसा रिसिभ ख्लायदि नरम एरियानि बरक बाहनै त्रिपुरानि हास्तेनि बरक नै हाय हनै तिनि चंगरो उनुकुति डिस्ट्रिक्ट खबजागो बंनि आमपारा हिंके गोलकपुर उरां बस्ती और जोंनि कमलपुरनि इंगै आनि खुवाई पलिटिकल डिस्ट्रिक्टनि पपन देबरमा सेक्रेटारि ताई आं खरकसा मेरि देबरमा आं दिनै अरब फैमांसा आबुनि बागै बेलेखना खामो बंनि नक मुखुनि बग्रम तामो कक सावै जों कक चारै गलांखा जों अब सालायका कम्पानिनि हयते जे बरम इन्सुरेन्स कभारेज होनाय आबर बेबाग रिजाकनाय ताई आयांनि हयते जे सामुं जरातुइ बरमनि कन्डुलेन्स जरातुइ जे नांमाने जरातुइ रांखौ फैसा कम्पानि नजरसे बानायहैनाय दिनै जों खबर माखा ताबुकनो लास्ट जों रिसिभ खालायबाय द्रब ताबुकनो अरब उथै सपायो जे थुइनायनि मुं ले तामं था गिजा सायखनो जे थुइनायनि मुं खा पिजु उरां ताई बेनि बिहिरनि मुं मुं बखरकसा खरियां मबाइल मानाय नेनदिन पुइरियां बिनि बिहिरनि मुं बिनि बुमा हिंकाय दारलं बुफारियां नेनदिन पुइरियां बिनि बिहिर ओमफ्राय आबुनि बागै न जों दिनै बाल बाक्सा खालायै बरमनि जाति गोष्ठी रगबो जों मालाय फैमानखा जतन खामलायजाक खा दुखु नांलायजाक बरमनो बाहायग्लायसो बासिर खालायमाननाय आब ताइचिनि एरियानि जे एमडिसि धीरेन्द्र देबरमा बनब कयमुं तंनाय बब सपायनाय सानै सालतानो बिसिङो दिनै इन्डिजिनास डे नि बागै दिनै बर अर सपायमानलिया खना इया खायबा सनै फायै नग नुखुंनि बरकनो खाकसांमारि फायनाय ताइ सान्तनारि फायनाय हास्तेनि तो कुबां मानो बेंगालुर थाङै सामुं खाय दंलाय बरंले ताम कक जानो मुसुं आबुनि बागैनो दिनै हास्तेनि त्रिपुरा हास्तेनि जे थाङै सामुं ताङै जानाय रंनो अबनो कक जानो मुसुंगौ जों दिनै हाव तंतुतै फानो दिनै थांनानै लामा करिनि बागै जों दिनै फातार हास्तेयाव थाङै बहगनि बागै सामुं खालायनानै नै थांलायो हाय फानो जों थांनानै लामा करि इंगै आबुनि बागैनो आं कक जानो मुसुंगो आजराय रगनो जे थाङै सामुं खालाय जाय तंनाय रंनो शुधु बेंगालुरुया हायद्राबाद रगो चेन्नाइ रगो गोबां मा दिल्ली रगो दिनै त्रिपुरा हास्तेनि सराय शिक्षित सराय बोसारक थाङै आजागाव कम्पानियाव जब खालाय दंबायो हाय फानो जों दिनै सातनो थांनानै नांनाय दिनै सातनो हामनानै नांनाय सतर्क तंनानै नांनाय बाइक रक चालक फानो जों स्पिड खालाय चालक यामनानै नांनाय आबाहायनि बिसिं तुइ खालायसे जों दिनै मा थांनाय जे थै थांनाय न जों ताइ फुरगैना हरै मैया फियाबा गोथां तंनाय रक जतन काहाम तंबाय थुं काहाम कुरुं तंनानै बागै आं जतन कय हरो
fatar hasteo tongnai rok no tai jung chini hawo tongoi ma chaya ma nungyani bagui no tini jung thangoi fatar hasteo amotui khlai thuye phainan nango mas badia sapta badia sal badia khlaiui kabangma fatar hasteni borok rok thuilaiui nogni borok rok tipra basi rok belai khano kha khamjak hambai